communication system to operate at higher radio frequencies and at optical frequencies using laser communication systems. A new Planetarium koto जोङो 4 बोसोरनि उनावहाय रिओपनिं खालामबायखौनो होननांसिगोन जों 2020 आवनो ओपनिं खालामदोंमोन किन्तु बेनि उनाव करona जाबाय बेनिफ्राय आरो बहुत माने बेलेग धरনৰ प्रब्लेम मालाबा एपिडिसिएल जों कारेन्टबो दानना होजायो बिलाबो जोंना मान्थलि माने बहुत हाई माबायाव फैयो माने मिनिमाम 40,000 बेबायदि ओमफ्राय मालाबा गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड मोननायाव एसे उसुबिदा जायो आरो दा किन्तु थांनाय बोसोरनिफ्राय जोङो मोजां माबा मोनगासिनो दङ गभर्नमेन्टनिफ्राय मोजां रेसपन्स मोनदों फान्डबो मोनबाय दा जों प्रजेक्टरखौबो रेडि खालामनो हाबाय दा जोङो मुम्बाइनिफ्राय मानसि लेंहरनानै इन्जिनियारफोरखौ लेंहरनानै दाखालि इनस्टल खालामनोबो होबाय बेनिफ्राय जों दा अके दंथ'यो होननानै साननानै दं आरो बुंनो हाया टेकनिकेल बुस्थु बबे समाव मा उसुबिदा ओंखारो दासान्दि सोलिनानै दङ जोङो डेइलि माने टेस्ट खालामगासिनो दं बुस्थुफोरखौ सालायनानै दा दिनैथ' रिओपनिं जाबायानो गाबोननिफ्राय जों श'खौ स्टार्ट खालामनो हागोन ना हाया जों दा बे प्रग्रामनि उनावहाय एसे सिन्था खालामनानै नायसै स्टाडि खालामनानै आलोचना शर्ट टाइमखौ जोङो 11:30 हमदों आरोखि बिदि टाइमनिफ्राय जों स्टार्ट खालामनानै मोनथाम श' खालामनो हागोन बायदि मोनदों जों गेजेराव एसे गेप दोननानै मालाबा थारमाने श'फ्रा बेलेग श'नि टाइमिंफ्रा बेलेग मालाबा 30 मिनिट्सनि जायो खायसे 35 बेबायदि मालाबा 40 मिनिट्स बेबायदि आरो श'फोरा बेलेग टाइमिं टिकेटआ 30 रुपिस नर्मेल टिकेट ओमफ्राय स्टुडेन्ट्सनिया 15 रुपिस डेइलि जों बेखौ जों एसे समबाराव नर्मेलि बन्द थायो बिदि आरो दा स्टुडेन्टफोरनि भिजिटार्सफोरनि डिमान्ड मथे जों माबागोन जुदि जेबो उसुबिदा गैयाबा जों सानडेखौ क्लोज खालामगोन नङाबा जोङो मानडेखौ क्लोज खालामगोन बे भिजिटार्सनि सायाव औ सप्तायाव खनसे থকা যি প্লেনেটৰিয়াম আজি পুনৰ মুকলি কৰি দিয়া হ'ল 2009 চনতে এই প্লেনেটৰিয়ামটো স্থাপন কৰা হৈছিল আৰু আজিৰ পৰা আমাৰ কোকৰাঝাৰৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে যি প্লেনেটৰিয়াম দেখাৰ যি সুবিধা এই সুবিধাটো হ'ল আগতে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক লৈ যোৱা হৈছিল গুৱাহাটীত সকলো ছাত্ৰ ছাত্ৰী যাব পৰা নাছিলে কিন্তু কোকৰাঝাৰতে থকা হেতুকে এইবাৰ আমাৰ স্কুলীয়া কলেজৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে প্লেনেটৰিয়াম চোৱাৰ এটা সুবিধা হ'ব আৰু ইয়াৰ যোগেদি বিজ্ঞানৰ প্ৰতি যি আগ্ৰহ এই আগ্ৰহটো বাঢ়িব বুলি আমি আশা কৰোঁ কাৰণ যিসকল স্কুলীয়া ছাত্ৰ ছাত্ৰী তেওঁলোকক যদি সায়েন্সৰ প্ৰতি তেওঁলোকক যদি আমি প্ৰেৰণা এটা যেন যোগাব পাৰোঁ তেওঁলোকক সায়েন্সৰ প্ৰতি যেন আকৃষ্ট কৰিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে আমাৰ এই প্লেনেটৰিয়ামে সহায় কৰিব বুলি আমি আশাবাদী গতিকে এতিয়াৰ পৰা ইয়াত স্কুল আমাৰ যিবিলাক আছে কলেজ সায়েন্স ষ্টুডেণ্টছ বা কলেজৰ যিসকল স্কুলৰ যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী আছে তেওঁলোকক শিক্ষাগুৰুসকলে ইয়াতে লৈ আহক যেন তেওঁলোকে সৌৰজগত কি বস্তু যাতে সেইবিলাক তেওঁলোকে বুজি পায় আৰু সায়েন্সৰ প্ৰতি যেন আকৃষ্ট হয় সেইটোকে আমি